खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 फागुन दान 1431 एबा 10 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। दिनै नोंथाङा लाइफस्टाइल बिजाबफोर फरायनो लुबैगोन। बे राशियाव फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै रां थिसनगोन। बेयो रां थिसननायनि थाखाय मोजां सान नङा, नाथाय बियो मख'जाथाव मुलाम्फा होगोन। दिनै नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे जिरायनाय बुब्लिफोर हगार। नोंथाङा मोनदांगोन दि नोंथांनि थाखाय नोंथांनि अनजालुनि अननाया थारैनो जोबोद गोथौ। नोंथाङा फालांगियारि बाहागोदारिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय हाबाफोरखौ आबुं खालामनाय जागोन। ध्यान खालामनाया नोंथांनि गोसोखौ सिरि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोरोन्थि कम्पानि गोनां सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि थाखाय नोंथांनि जिउ लोगोरिनि अननाया नंगुबै। फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंगोन। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव खुरमा बाहागि आरो लोगोफोरजों खुसिजों सम हगारगोन। नोंथांनि गोसोआ माबा मोनसे मोजां खौरां मोन्नायजों गोजोनगोन। नखराव मिनिनाय आरो खुसिनि आबहावा थागोन, नाथाय नोंथांनि गाज्रि आखुआ न'नि आबहावाखौ दुंहाव खालामनो हागौ। लोगोफोरनि सायाव रां बाहायनो हायो, नाथाय बेयो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सोरखारि खामानियाव जाफुंसार जागोन। आयनि गोदान फुंखाफोर नुजाथिगोन। नोंथाङा गुबुनफोरजों ओरैबायदि आखु दिन्थिनांगौ जेरै नोंथाङा लुबैयो दि गुबुनफोरा नोंथांजों आखु दिन्थियो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। नोंथांनि गोब्राब आखुआ लोगोफोरनि थाखाय जेंनानि जाहोन जानो हागौ। गोजाम रां थिसननायनि जाहोनाव आयनि बांनायखौ नुनो मोनो। जिद्दि दाजा, मानोना बेयो गुबुनखौ दुखु होनो हागौ। दिनै नोंथांनि आंगोआ नोंथांजों सम हगारनो आरो मोनसे अनथोबनि मिजिंथिनो हागौ। गोनांथार फालांगियारि गोरोबथा खालामनाय समाव गुबुननि नारसिननायाव दागोग्लै। सुबुं अनफावरि आरो समाजारि हाबाया दिनै नोंथांखौ गोसो बोहोगोन। जुदि नोंथाङा बेबादि मोजां हाबाफोराव एसे सम हगारो, अब्ला नोंथाङा मख'जाथाव मोजां मोनलायनाय लाबोनो हागौ। दिनै नोंनि जिउ लोगोरिनि सायाव सन्देह जानाया फैबाय थानाय समाव नोंथांनि जुलियारि जिउआव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनैनि साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि गोरलैथिया दिनै नोंथांनि फारसे खामानि मावगोन। बे राशिनि सिङाव फालांगि खालामग्राफोरा दिनै जायखिजाया कम्पानियाव हाबनायनि सिगां गावसोरनि गोनांथिफोरखौ बुजिनो नाजानांगौ। दिनै नोंथांनि सानथांखिफोराव जोबथा मिनिटआव सोलायनाय फैनो हागौ। बे राशिनि सुबुंफोरा दिनै गावनि जिउ लोगोरिजों एसे नांलाय-खमलाय जानो हागौ। सांग्राङै रायज्लाय। गोरोन्थि सोदोबफोरखौ बाहायनाया नोंथांनि सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिहोनो हागौ। सान इसोरनो दै बावनाया सोमोन्दोखौ साबसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि न', गारि बायदिनि थाखाय खाख्रिफोरखौ जोबोद सांग्रांथिजों सामलायनांगोन। मोनसे गोरोबलायनाय नखरारि आबहावाखौ लाखिनो थाखाय बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। सासे बिमानि देहाया गाज्रि जानो हागौ। धोन आरो मान-सन्माननि खहा जानो हागौ। आइजोफोरजों नोंथांनि आखुआव सांग्रां जा। थाजिम आरो गोहोनि आंखाल जागोन। दावबायनायनिफ्राय गोजानाव था। दैनिफ्राय गोजानाव था। बांद्राय गोसोआरि साननायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। फिसाय आरो बिसिनि गेजेराव गोरोबलायनाय जागोन।
नोंथांनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ हमथानानै लाखि। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। गारिनि सामलायनायनि खरसाया बांगोन। नोंथाङा लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। नखराव गावजों गाव हेफाजाब होलायनाय जागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि, दिनैनि साना जिरायनायनि सान। मानोना बावैसो सानफोराव नोंथाङा गोबां गोसोआरि नारसिननायाव दं। गोदान हाबाफारिफोर आरो रंजानायआ नोंथांखौ जिरायनायाव मदद होगोन। राङारि जेंनाफोरा नोंथांनि सोरजिलु साननो हानाय गोहोखौ हेंथा होदों। नखरारि जेंनाया नोंथांखौ गोसोखौ दोरोदनो दाहो। गोब्राब समफोरा जोंनो गोबां होयो। रंजालु था आरो अनलायनायनि लामायाव हेंथाफोरखौ मोगा-मोगि जानो साखा-फारा जा। खामानियाव एसे गोब्राब जानायनि उनाव नोंथाङा सानाव माबा मोनसे मोजां नुनो हागौ। गोबां सोरजिलु आरो थुलुंगानायआ नोंथांखौ गुबुन मोनसे फिथाइगोनां सानसिम लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा जोबोद गोहो गोनां जागोन। दिनै खालामनाय रां थिसननाया नोंनि जौगानाय आरो रांखान्थियारि थासारिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि दावगानायआ नोंथांनि बसनि गोसो गैयैनि थाखाय हेंथा जानो हागौ। नाथाय नोंथाङा सहायनायजों खामानि मावनांगोन। बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। नोंथांनि जुलि जानाय जिउआ गोमोथाव जागोन। बे राशियाव जिब रासायनारि बिगियाननि फरायसाफोरा मोनसे गोबां हायुंआरि मुलि कम्पानिनिफ्राय साख्रिनि जासिथाइ मोननो हागौ। सोदोबफोरखौ थार महरै बाहाय, नङाब्ला बेयो मोनसे मोजां लोगोआव फारागथि लाबोनो हागौ। मासे गोसोम सैमानो ब्रेड दौ आरो हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि राङारि सानथांखिआ गोहो मोनगोन नाथाय बेरेखाफोरा सांग्रां थागोन। दिनै सोरखौबा हेफाजाब गैयै सुबुंखौ हेफाजाब होनाया खुसि लाबोगोन। जिउ राहायारि नाजानायाव जाफुंसारनायनि जाथावना दं आरो साख्रिनि गिदिर खाबुफोरा नोंथांखौ नेगासिनो दं। बे बाथ्राखौ मोजाङै सानना ला आरो जेब्ला नोंथाङा आबुङै गोजोननाय मोनो अब्ला नोंथांनि जिउ राहानि दिगखौ सोलाय। दिनैनि साना नोंथांनि बेरेखाफोरखौ हांख्रायनो आरो नोंथांनि बिथायारि सानज'थाय आरो गोहोफोरखौ दिन्थिनो थाखाय मोनसे गाहाम सान। बेनि फिथाय महरै नोंथांनि गोख्रों बेरेखाफोरा बिदिंनि सिगां जेंना एबा नोंथाङा मोनसे मावथांखियाव सागान होनो हागोन जाय नोंथांनि फालांगिखौ सिगांथिं लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि, खामानिनि सोमोन्दै गोदान गोरोबथाया मुलाम्फा गोनां जानो हागौ, नाथाय बेफोरो मिजिंथिजानाय मुलाम्फाखौ होनाय नङा। रां थिसननाय समाव हाखु-दाखु थिरांथा दाला। बबेबा धोरोमारि थावनि एबा सोरबा बाहागिनि न'आव थांनायनि जाथावना दं। दिनै नोंथांनि आंगोनि मुडआ फैलाव बायदि दावराव-दावसि जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि दावगानायआ माखासे हेंथाफोरनि थाखाय हेंथा जानो हागौ। खालि गोसो हमथा। नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव फोरमान जागोन। नोंनि जिउनि गासैबो जेंनाफोरखौ नेवसिनानै नोंनि जिउ लोगोरिया नोंजों गसंफागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि, दिनै खाफालआ नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिया दिनै मावख'आव आबुं जागोन। बे राशिनि फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन मानोना बिसोरो गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि नखरारि बिबानफोरखौ नेवसियो अब्ला नोंथांनि खाथिनि मानसिफ्रा नोंथांजों दुखु मोननो हागौ।
नोंथाङा गावनि आंगोजों सम हगारनांगोन जाहाथे नोंसोर सानैबो गावजों गाव मोजाङै बुजिनो हायो। जिनिसफोर आरो मानसिफोरखौ थाबैनो बिजिरनो हानाय नोंथांनि गोहोआ नोंथांखौ गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन दोनगोन। न'आव बिफां आरो बिफां-लाइफां गायनाया गोसोआरि नारसिनथायखौ बाङाइ खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि हाबिलाफ्रा थिखिनियाव थागोन। नोंथाङा जाफुंसारनायनि थाखाय गासैबो नाजागोन। दिनै नोंथाङा माखासे रंजानायनि सानथांखिबो लानो हागौ। नोंथाङा बै बाथ्राफोरखौ बुजिगोन जायखौ गुबुनफोरा बुजिनो हाया आरो बे जाहोननि थाखाय नोंथाङा मावख'गिरिफोरजों लोगोसे गोबांनि गोसोखौ बोनो हागोन। मानसिफ्रा नोंथांनि बोसोनखौ मोनसे नङा गुबुन लामाजों नागिरबाय थागोन। नोंनि गोसोआबो गोरा जागोन। बोसोन होनो गोसो गैया। गावनि बिबुंथिखौ जौगाहोनो थाखाय गोथौवै नाजा। सोमोन्दोआव गोदैया बांगोन। मोनसे गिदिर खामानियाबो आबुं जागोन। सावस्रिया गाज्रि जानो हागौ। नोंथाङा जाय खस्थ' खालामदों बेयो इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा खालामनाय देहायारि सोलायनायआ थारैनो नोंथांनि नुथायखौ बांहोगोन। नोंथाङा सोरजों रांखान्थियारि महरै मोगा-मोगि जागासिनो दं बे बाथ्रायाव सांग्रां जा। अरायसम रायबाय थानाया सासे गथ'नि आखुखौ गाज्रि खालामनो हागौ। समनि गोनांथिया जाबाय गोसो हमथानो आरो गथ'फोरखौ एसे उदांस्रि होनाय। गावनि आंगोखौ जेबो गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला उनाव नोंथाङा दुखु मोननो हागौ। खामानियाव मोनसे मख'जाथाव गोरोन्थि जानो हागौ। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बायजोआव थांनो थाखाय एसे सम दिहुननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।